सक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो मा जानो जाखो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सक्तिया खालामदों जयैनो बाहागो राननांगौ नैबायबो हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जोबोद मोजां मोनदों ओरै मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समयसानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बे एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समस्याफोरखौ लानानै गामि सोनायनि समस्या जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन आं मानो मोना नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामनानै गालांखागोन आं मिथिबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो मा जानो जाखो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सक्तिया खालामदों जयैनो बाहागो राननांगौ नैबायबो हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बे बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोमोनलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरो सुक्ति खालामनायनि माबा बहा बोरो आंनो देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय बहा बोरो मा मोनदों बोरो देखायनाय मा मोनदों बोरो मोनाखैबा मारैथो जाखो जाम्बा थांसिगोन बिदि थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सक्तिया खालामबाय बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनडिएफबि बिटिसिनि गासिबो जाजोब्बाय बोरै जानो जाखोलै दै आं रायज्लायगोन सक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं
बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दङ होनांगौ माबा मोनसे मारै जानो बुंनानै लाब गैया खामानि मावनानै देखाय मा होनो ओरैनो लेक्सारल'जों मा जानो खामानि मावनांगोन दे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननायनि सिगां सायावनो थिग खालामना गालांगोन आङो मिथिबाय नोंसोरबो थिग थानांगोन जोंल' थिग आंल' थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय नै बेलाय बेखौ माबानाव सोंदोब्रा बेखौ माबानाव सोंदोब्रा जोंना मा होनो दिपेन बर'नाव सोंदोब्रा जाम्बा आं राजनिथिजोंसो लेथार बबाव फाग्ला जागोन नों बुंबायथ' सोंगोन आङो दे जागोन जोंना मुलुगसोलोंसालिया हरजाय मोनसे जाबाय आरो नांबावगौ दे सिमेन्टनि दे फैबावगोन आङो समाय बिराद समायनि खोथा आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समस्याफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा फोरसि जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ